कुमारीकाटायाव मुंख्लं अबिराम बर'नि गोसोखांथि जोलुर बादायलायनाया सोलिगासिनो। फैगौ 10 सेप्तेम्बराव जोबथा बादायलायनाया खुंजागोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि थामथि आफादगिरि बिबान आजावनानै बर' हारिनि थाखाय गोख्रों खामानि मावबोनाय मुंख्लं अबिराम बर'नि गोसोखांथियाव खुंजानाय जोलुर बादायलायनाया कुमारीकाटा हायार सेकेन्डारिनि गेलेग्रा फोथाराव खुंजागासिनो दं। मैयानिफ्राय जागायबाय सेमि फाइनाल गेलेनाया आरो फैगौ 10 सेप्तेम्बर खालाराव जोबथा गेलेनाया खुंजागोन। मुंख्लं अबिराम बर'नि गोसोखांथियाव खुंजानाय 6थि जोलुर बादायलायनायनि सेमि फाइनाल बादायलायनायाव तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारिया मैया बाहागो लानानै बुंथियोदि जोंनि लाइमोनफोरखौ थुलुंगाखां होनायजों लोगोसे ओनसोलाव गोग्गो थासारि सोमजिहोनाय थांखिजों जोलुर बादायलायनायखौ आथिखालाव सरकारा मोनसे गोजौ थाखोआव लांबाय। जोलुर गेलेनायखौ जौगाखांहोनो थाखाय बिटिआर सरकाराबो गोबां बिथांखिफोरखौ आजावबाय। जोंनि लाइमोनफोरा जोलुर गेलेनायखौ मोनसे थांखि लानो हानाय बादियै स्पर्ट्स एकाडेमि गायसननो थांखि लाबाय। बेनि थाखाय सरकारा खामानि मावदों होनना बुंथियो। बेजों लोगोसेयैनो कुमारीकाटा दख'रा एबसुनि बानजायनायजों खुंजानाय 6थि मुंख्लं अबिराम बर' गोसोखांथि जोलुर बादायलायनायखौ नायफैनो थाखाय बानजाय आफादनिफ्राय खावलायहरदों। 6थि मुंख्लं अबिराम बर' फुटबल बादायलायनाया जोंना सोलिगासिनो दङ। दिनैनिफ्राय जोङो दिनै क्वार्टार फाइनाल आराम्भ जाबाय। नैबे बादायलायनायाव 12था हानजाया बाहागो लादोंमोन आरो फैयै फैयै जोबनायनि लामायाव सफैबाय। सेमि फाइनाल मोननै थाबावगोन दिनैनिफ्राय। बे 13 आरो 14 बे मोननै थारिखआव मोननै सेमि फाइनाल जागोन आरोखि। बेनिफ्राय 16 थारिखआव फाइनाल गेलेगोन। गतिके जोङो मुंख्लं बिथां अबिराम बर'खौ जोङो बिथांनि मुंखौ जों बोरैहाय बासायनानै लाखिनो हायो, बेनो जाहैबाय खेला होनायनि मेन थांखि आरोखि। बिथाङा जाथिनि थाखाय गोबां मावलांबाय, समाजनि थाखाय गोबां मावलांबाय। बे बिथांनि मावनाय दांनायखौ जोङो खोब माने गिदिर हाबाफारिजों जोङो बिथांनि मावनाय दांनायखौ जों फोजोबनो हाया। नाथाय जोङो नैबे फुटबल गेलेनायखौ जोङो बोसोरे बोसोरे एबारनिफ्राय होलांबाय थासिगोन। गतिके फुटबल नैबे कुमारीकाटा ओनसोलाव बिथांनि मुङावनो नैबे मेम'रियेल फुटबल कम्पिटिसनखौ जोङो बोसोरे बोसोरे खुंबाय थागोन। आरो बेबायदिनो जोङो बिथांनि जा स्मृति, बिथांनि मेम'रिखौ जों नङा गाबोननिफ्राय सेमि फाइनाल आराम्भ जागोन। जोंनि कुमारीकाटा ओनसोलनि गासै रायजो राजा बिथांमोनखौ नैबे खेलायाव लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय जोङो खावलायहरो आरोखि। बेहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैगोन जोंना बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथां, फैगोन जोंना स्पिकार बिटिआरनि स्पिकार काथिराम बर' बिथाङाबो फैगोन। गतिके जोंनाथ' लकेल एमएलए थाखाबाय। बिदिनो गबिन्द सार बिथाङाबो फैगोन होनना बुंदों। नायनि कनसेन्टथ' हरबाय फैगोन होननानै। फैब्ला जों जथेस्थ' गोजोननाय मोनगोन आरोखि।